बिथांनि गेजेरनिफ्राय जोङो कमन डिस्ट्रिक्टनिफ्राय सुंद' गोजोननाय रादाबखौ जों लाखियो। सभाखौ दैदेननाय दैदेनगिरि बिथां दिनैनि बे सभायाव नुजाफैनो हानाय जोंनि बयनिबो मान होजाग्रा आसाम बिबुंथि लाखिनाय आगोलनि बिटिसिनि चिफ आम्बेडकार हाग्रामा महिलारि आरो दानि इएम रन्जित बसुमतारीजों लोगोसे साफ्रोमबो धोरोमारि दैदेनगिरि बिथांमोन आरो जिसु ख्रीष्टखौ फोथायग्रा आंनि बिब' बिनानाव बिदा फंबाय बिथांमोननो गोसो सिंनिफ्राय अननाय आरो सिबिनाय बावहरो। दिनै आङो जोंनि बे उन्दै उन्दै फरायसाफोर हिन्जावसाफोर आरो सेंग्रा दैदेनगिरिफोर बिथांमोननिसिम मोनसे आं बोसोन होनो लुबैदों। नोंसिनि जिबनखौ जुदि मोजाङै दैदेनलांनो जुदि बयबो दैदेनलांनो लुबैयो मोजाङै उननि जिबनखौ मोजाङै जुदि गोजोन लुबैदोंब्ला जौगानाय लुबैदोंब्ला नोंथांमोनहा दिनै खस्थ' खालाम जोबोद खस्थ' खालामदों जिहेतु फरायगासिनो दङ फरायनायाव ध्यान होनानै जोबोद मोजां फराय अब्लानो नोंनि उननि जिबना जोबोद मोजां जागोन। दिनै जुदि उननि जिबनखौ सानहराब्लानो बिमा बिफानि खामायनाय थाखा फैसाखौ लानानै गारि घराखौ लानानै जुदि रंजानायाव जुदि गोसो होयोब्ला अब्ला उननि जिबनाव नोंथाङा जोबोद खस्थ' नायगोन। बेखायनो दिनै बयबो खस्थ' खालाम जों बयबो सानखाङो जे आंनो बयनिख्रुइबो दुखुथियासिन आंना हा हु गैया न' बां गैया न'आनो आङो PMUY नि न'आवसो थानांदों मालायना बांला दङ मालायनाव गारि घरा दङ मालाया सुट लंपेन्ट गाननानै फैनांगो आं सुइटारजोंसो फैनांगो खालि सिन्देल मोनसेल' दङ बिदि सानखाङो जों गावनि जिबना खुसियाव दङ ना दुखुआव दं बेखौबो जों सानो। एसे जानगाराव नोङो नुगोन नोंनि हाथाय बाजारावबो नुगोन नोंनि खाथि खालायाव नुगोन नों गावखौ जि दुखुथिया सानदों नोंनिफ्राय बांसिन दुखुथियाफ्रा माने थेलाजों हस्पिटालाव लांगासिनो दङ लोमजादों डाक्टाराव थांनो फैसा गैया बेखौ नों नुगोन नोङो सिन्देलजों थाबायगासिनो दङ गुसुआव नाथाय बे गुसुआव मालाया आरोबाव सिन्देलबो गैयै बेयारखौ आथिं गोजा थाबायगासिनो दङ नोङो सुवेटार गानदों सोरबाया गस्ला गेन्जिल' गाननानै बे गुसुआव थांगासिनो दं बेबायदिखौबो जों बेराफारसेथिं आरोबाव जों बेखौबो नुयो गोबां मानसिफ्रा थाखा फैसा गारि घरा न' बां बहुद खुसि गोसोआव मा सानो बिसोरो बिराद दुगाबो जायो जे आंखौलाय नों मा खालामनो हानो आंहा ओरै ओरै नोंसोरनावलाय मा दं आंनाव गारि घरा दं आंहा ओरै साख्रि दङ आंहा ओरै पजिसन दङ आं मन्त्रि आं MLA आङो ओरैबायदि अफिसार गिदिर बिदि सानखाङो नाथाय बेबो खामानि गैया नोङो जेसेबांखि गोजौ खालामनि न'आव थाया मानो नोंनावबो सानसे बेलासे दुखुआव फैगोन। बेखायनो जोंनो मा नांगौ खालि गोसोआव नङा जोंनि जिबनाव सान्थि नांगौ दा सान्थि मोननोब्ला जोङो मा खालामनांगोन बेखौनो जोङो सिन्था खालामनांगौ बेखौनो जोङो इसोरनिफ्राय बुजिना लानांगौ इसोरनि बानिखौ दिनै ओंखायनो जोङो जोंनि गियानि मानसिफ्रा जोंनि धोरोमनि सम्पर्के जायगा मिथिगौ बिथांमोना जोंखौ बुजायनो सेस्था खालामदों रायजो राजाफोरखौ जे जोंनि जिबननि लामाया ओरै जानांगौ इसोरा ओरैसो होनदों दा बेफोरखौ जोङो बुजिनानै लानांगौ आरो बे लामाजोंनो थाङोब्ला साफ्रोमनिबो न'खरा साफ्रोमनिबो जिबना सान्थि जागोन। माबायाव सोंदोंमोन गौतम बुद्धनि सासे मा होनो भक्तआ सोंदोंमोन जे प्रभु नोंथ' गोबां मोजां मोजां बोसोन होयो जिउनि उनावहाय थैखांनायनि उनावहाय माबायदि सोरगोआ माबायदि ओमफ्राय नोरगोआ माबायदि बेबायदि होननानै सोंदों बेनिफ्राय गौतम बुद्धआ फिनदों जे फैनानै थाङोब्ला नों फैफिननो हाया गोथां मानसिया सोरगोआवबो थाङा जोंना थैखांनानैसो सोरगोनि बाथ्रा बुंनांगौ रावबो गोथां मानसिया सोरगोआव थांफेराखै आरो थैखांनाय मानसिफ्रा बे पृथिबियाव फैफेराखै सोरखौ खोन्थानो रोङो सोरगोआव माबायदि नोरगोआव माबायदि बिथाङा बुंदों
इसोरा बुंदों सोरगोआ बेवहायनो नरकाबो बेवहायनो नोङो जुदि मोजां इसोरखौ बिश्वास खालामनानै मोजां जिबन जापन खालामदों मालायखौ अनदों नोंनि नेइबार माने न' खाथिनि मानसिफोरखौ अनदों दुखुथियाखौ अनदों गोरिबफोरखौ सहाय खालामदों लोमजानाय साजानायखौ सहाय खालामदों अब्ला नोङो बेवहायनो सोरगो मोनगोन माने नोंनि जिउआ साफा इसोरा नोंखौ अनहरगोन नोङो जुदि अयथासारि खामानि मावदों नोङो जुदि मालायखौ थगायो मालायनि मेगन सायो गाज्रि खामानि मावो अब्ला इसोरा नोंनि बे पृथिबियावनो नोंनि जिबनखौ नोरोग बायदि खालामनानै बयनिबो आंनि गोसो सिंनिफ्राय अननाय आरो सिबिनाय बावहरफिननानै आंनि दिनै नोंथांमोननिसिम जि मेसेज आं बेखौनो होबाय नंगौना नङा आं जेबो मिथिला गोजोनथोंसै हामबायसै सानैसिम गोजोननाय बाथ्रा लाबोनायनि